बिटिआरनि दफा मावफुंनायाव फाव फान्दायनाय सोलिदों नामा? BKWAC नङा बड'लेण्डआवनो हाबनो गोसो। बिटिआर गोरोबथा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां गामिफोरा बिटिआरआव हाबबाय, नाथाय दासिमबो गोबां बर' गामिफोरा बिटिआरआव हाबाखै। गोरोबथा बायदियै आद्रा थानाय गामिनि सोसननायनि गुबै खामानिखौ बोथ्रोदनानै गेजेर ससेयावनो सानैसो नंखाय दैदेनगिरिया फाव फान्दायनो नाजानायखौ सनितपुर जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों। जों माब्लाबाबो BKWACनि बाथ्रा बुङाखै। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थालांनाय गामिफोरा बड'लेण्डआवनो हाबनो थाखाय गोसो आरो बड'लेण्डनिनो थागिबि जानांगौ होननानै सनितपुर जिल्ला एबसुआ दाबि फोरमायदों। दिनै बिटिआर एकर्ड जादों। बे बिटिआर एकर्डनि जि मर्यादा, एकर्ड दफा मावफुंनायनि जि मर्यादा, बेखौ दिनै मावनायनि अनगायै जोंनि सानैसो सकस लिडारफोरा दिनै लामा ससेयाव हाबनानै दिनै जोंनि सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि मेन एजेन्डाखौ बोथ्रोदलांनो नागिरनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जों माब्लाबाबो BKWACआव थानायनि बाथ्रा गैया। जों बिटिआरआवनो थागोन, बड'लेण्डआवनो थागोन, दथि फारिलाइयावनो थागोन। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा मावफुंनानै गामि सोसननायनि खामानिखौ मावफुंनायनि खामानि मावनो थाखाय बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरजों लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ खावलायदों सनितपुर जिल्ला एबसुआ। जोङो मालाबाबो BKWACआव जों सनितपुर हिसाबै थानायनि बाथ्रा गैया। जोङो बिटिआरआव थागोन, बड'लेण्डआव थागोन, जोङो 6 सिडिउलाव थागोन आरो बे 6 सिडिउलाव थानांगौनि थाखाय जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर आरो जिखुनु आफादानो जायाथों मानो दिनै बिनि थाखाय खामानि मावनांगौ। गामि सोसननायनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारा कमिसन दाफुंनानै होदोंमोन। 6 दाननि मादाव गामि सोसननायनि खामानिखौ मावफुंनो होनाय जादोंमोन। 1 बोसोर बारलांबाय, नाथाय बिटिआर बाउन्डारि कमिसना जिरायना दं होन्नाबो अजद लाबोदों सनितपुर जिल्ला एबसुआ। आरो हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे कमिसनखौ दाफामफिननानै थाबैनो आद्रा थानाय गामिफोरखौ बड'लेण्डआव सोसननो खावलायदों। आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांखौबो जों खावलायगोन जाहाथे 6 बोसोर बारलांबाय बिटिआर एकर्ड जानाया। दा बे 6 बोसोरनि गेजेरावबो दिनै आबुङै बे गामि हाबनाय गामि सोसननाय खामानिफोरा जायाखै। दा बेखायनो थाबैनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आद्रा थाबावनाय जायफोर गामिफोर दङ बै गामिफोरखौ बड'लेण्डआव थाबैनो सोसनजोबनांगौ। फारसेथिं BKWAC इन्टारिम खुंथाय सालायनाया 6 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो बिसायख'थि खुंफुंजायाखै। थाबैनो गामि सिनायथि होनानै एबा गामिफोरखौ नटिफाइ खालामनानै BKWACआव बिसायख'थि खुंनांगौ। बे दाबि फोरमायदों सनितपुर जिल्ला एबसुआ। BKWACआ बिथांमोनाबो इन्टारिम दिनै 6 बोसोर जाबाय। दा BKWACनि थाखायबो इलेक्सन फाथिनांगौ। गुबुन फारसेथिं गोरोबथा बायदियै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गोबां गामिफोरा बड'लेण्डआव हाबबाय, नाथाय बेफोर गामिनि थाखाय बिटिसिआव बाजेट बाङाखै। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बे बिबुंथिनि उनावनो सनितपुर जिल्ला एबसुआ गोख्रोङै फिनजाथाय फोरमायनाय नुनो मोन्दों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामि हाबबाय, भट होनोबो मोनबाय। भट होनो मोननाय गामिफोरखौ बाजेटआव लाफानांगौ आरो 100% जोंखौ हाग्रामा महिलारिया बिटिसिनि थागिबि महरै नायनांगौ होननाबो दाबि फोरमायदों एबसुआ। চুক্তি করেছে আপনি এইখিনি এরিয়ার কারণে বাজেটটো বাঢ়িব লাগে, এইবিলাক চুক্তিত থাকিব লাগিছিল না নাই? এতিয়া আমি ইমান বিপদত পৰিছে, মানে আমি ইচ্ছা কৰিলে তাতে কাম কৰিব নোৱাৰি। এতিয়া যেহেতু চুক্তিটো কৰিছে, এৰিয়াটো সোমাইছে, ইয়াৰ কাৰণে বাজেট বাঢ়িব লাগে। এনেকুৱা কিবা একটা দফা থাকিব লাগিছিল। পপুলেশ্যন বাঢ়িছে, এৰিয়া বাঢ়িছে, তো বাজেট বাঢ়িব লাগে। ইমান ডাঙৰ ডাঙৰ পণ্ডিত আছে, আবছু লিডাৰ, আপোনালোকে কি কৰিলে? এতিয়া আমি কি কৰিব লাগে কয় এতিয়া? যে বিथाङा मिथिनांगोन जे दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों जि जोङो गामि कमिसननि गेजेरजों गामि हाबनायनि थाखाय खाबुखौ मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो भटनि अधिकारखौबो जोङो थांनाय 5थि बिटिसि बिसायख'थियाव जोङो भट होनो मोनबाय। दा बिथाङा मिथिनांगौ जे भट होनो अधिकार मोनखांनायनि उनाव
बे माने बे सुबुंफोरा जे बे ओनसोलनि जायो बिथाङा बेखौ मिथिनांगौ। दा बिथाङा बाजेट गैया माबा गैया होननानै बिथाङा बायदि बायदि रावजों बुंथिनाया ओंथि गैया आरो जों गोख्रों रावजों सोंखारिनो नागिरदों बिथाङा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै जाहाथे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङा। दा बाथ्राया जाबाय बिटिआर गोरोबथायाव थारैनो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गामि हाबनायनि थाखाय बिटिसिआव बाजेट बांनायनि गोरोबथानि दफायाव लिरनाय गैया नामा? आरो आद्रा थानाय गामि थिसननायफोरखौ बिटिआर बाउन्डारि कमिसना बड'लेण्डआव थिसननांगौनि थाखाय खामानि मावाखै नामा? ना BKWAC आव थिसननायनि थाखाय सानैसो नंखाय दैदेनगिरिया फाव फान्दायनो नाजादों नामा? थारैनो बेयो नोजोर बोथावना जागोन। धेकियाजुलिनिफ्राय सनिराम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।